Hello friends, lam sandorno ani sendelo. Tirpra hasiwa amsu clay crime bangha abo lekha kulpaya ngi jongha. Asuk raja chokon sabo amsu crime nani mosanya. Sung nugi mano sal ketang bin mamba rap khai bethar mani sal ketang bopa phatoi bai bolongot langai rap khai mani sal ketang auto Malkhung Bisingo sak motor tongna logi sandamani. Bishramgaj tabuk Tiprajwk Sikli Bisingo beleke urnang laijak kenke nasimala yang laijak abo kaisana partimu tamuni hingke 5 अगस्त 2025 सालमारिनि सानजाजाराव आगरतला नागारजलानि बास स्टेशनाव बास मालखुं कामानि गुवाहाटीआव एयार हस्टेल ट्रेनिं पाई नगो किफिलनाय जेसिका देरमा मुंगै बुरै सिकलि स्राबजनि यागलो आ बास मालखुं सलिना सेंखा आफ्रो आ सिकलि बेलायनो थुनामुसु जाखा तामुनि हिंके ब बेलायनो लेंजाक गुवाहाटीनि सिमि लंजारनि फाइमानि बागै स्राबसा ब मुक्त्रि मिलिं मालां थांमा जरावनो खरकसा वानजि बसनि सिला आ मालखुंगो गावै आ सिकलिनि गानाव बासायख्या आफ्रो आ सिकलिनि बुसागो आ वानजि सिला बिनि प्राइवेट पार्टक फनांगै दंखा आफ्रोके आ सिकलि सावैमानै बिनि सांनि जेरि दै बेग रकबाय काटिना साइटखा बेलायखे लेंजाकनि बागै ताइसा मुक्त्रि मिलिं मालां थांफिका आ सिकलि आफ्रोके तेबसे आ सला बुरिनि खाजारक बुसारक तांनै साइटखा आफ्रोके आ बुरै इंजागलिया अंगै सयचुगलिया अंगै पुलिसनि थानि हेल्प सानका पुलिसनो कल खाई साका फियाबा पुलिसनि फाचिंतै फिरौ मानखा आ बासनि नाम्बार साननै फियाबा आ बासनि नाम्बार सावैमालिया आ सिकलि बाइकेले सावैमानायबा जों बास गारि काफोराव केफन नाम्बार नायै बास गारि गाया आफ्रो माइनां सामनि यागुलो आ बुरै साका आनि नाम्बार बाय आनो ट्रेस खालायदेनै आफ्रो पुलिसो साका आबो अंगैमाया आबो ट्रेस खायमे हनै जों बेलेकैनो वाना जानायखौ पुलिस अंगै फन नाम्बार ट्रेस खालायमे होनसानि आबो बेलेकैनो लासिमा सिंसा कक तामनिके पुलिस से सिंनो नायखनाय सिंनो सेफ खालायनाय सिंनो सुरक खारनाय फियाबा बरसे आमा हायके साव हिंके बाइके अंनाय फियाबा अपाटिमोतै आ सिकलि बेलेकैनो किरमा लासिमा अंजागै नुखुनि बरनो कल खाय साका जे पार्टी उनतयै पाइथागो अवानजे सिकला बासनि अंखरै थांगा बास मालखुं चलिते बिश्रामगंज बास स्टेशन गानाव सौगैया आफुरके आ सिकलिब बासनि अंखरगा यागुलखे आमसाइन लुकुरा गोबां फायै आ बास मालखुंना बाथारना जाथुखा फियाबा बास मालखुं बाथांना नाया आबुनि बागै आमसाइन लुकुरा बेलेखे जलि जागै आ बास मालखुंनि ग्लास रक सबाय जाखा तै आरो गाजा गोबाङा पेसेन्जार सागो किसाय मिसा दुखुमानखा पार्टी मुनो खनावै सिपाही जलानि पुलिस थांगै सौगैया दं गोसां खालायमगै फियाबा आ पार्टी मुनो तै बिश्रामगंज आमसायो वानसा तै तिप्रासा बसनि बिसिंगो किसासो खा खेलायमानि नुजाखा आबुनि बागै हरसानि हरनो पुलिसनि फासिंतै कारफिउ साख्लाय रिजाखा 5 जनानि बिसिंगो बरक दङै मांगलाक लामा बदल हिमि मांगलाकनै 163 एक्ट साख्लाय रिखा पुलिसनि फासिंतै फियाबा सुमुंगा अर ताबु अमसि हास्ते हाबां थानिव अब हाइख्लायै सिकलि रक से ख्लायजाथाव अंगाय सिकलि रनो बाके सेफ ख्लायसिनाय बोरै बोसाना बाके सेफ ख्लायसिनाय बिसि ब्रुमनो सालबुम ब्रुसो अब हाइंमान थागि अंगाय साबना आसानाय दिनि पुलिस ब कल खायबसे सेफ ख्लायमाया जुबायमाया अंगाय साबना आसानाय हास्ते हाबां आबनति ताम क्राक माजराना हानाय ताम क्राक यापिरना हानाय तागबो साबिमेको हासन लुकुरक